क'क्राझार सरकारि फरायसालिमानि गोदानै प्रिन्सिपाल जाबाय डक्टर दिमासा दैब्रां मुसाहारिया। डक्टर बनबिना ब्रह्मनि जायगायाव प्रिन्सिपाल एबा गोरायुं बिबानखौ सामलायबाय डक्टर दिमासा दैब्रां मुसाहारिया। दिनै क'क्राझार सरकारि फरायसालिमानि दालाइसा एबसुआ गोदानै थिसनजानाय डक्टर दिमासा दैब्रां मुसाहारिखौ बरायदों आरो हामलायथि बावदों। दिनै बे बरायनाय हाबाफारियावनो फरायसालिमानि दालाइसा एबसुनि आफादगिरि निजोम बसुमतारी, बोसोनगिरि एपल बसुमतारी, लेङाइ आफादगिरि लाइहर बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि सोद्रोमा आरो माखासे फरायसाफ्राबो बाहागो लायो। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE, NEET, CUET, इन्जिनियारिं, मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।